नों आं गैयियाव बिदि गोलैखोमानानै थादों मा ओइ होंगा थां नांगोन आस्ते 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 बेरेफुंजानि दावराव एसे खनगासिनो आं नै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय होमबा दिनै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो फुंनिफ्रायनो आङो शेयार खालामलांसैलाय थौदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै ना मा होनना बुङो थौदो फुंनि लेबु लोंनो लेबु फिथाइ खाफैदां खमला बायदिसो मोनलायो आदै हाबखोना माखो आयु थै गगुलायबाय नै लोंफालाबायनो खारबोलायबाय लोङो गोखै लोङो बादाम नङाहाय बेगरखौनो बादाम होनो बेना नै दुगैखां लोबखां आरिखां रेडि जाखांबाय आरोना खामानि दंबावो जानाय लोंनाय बायदिसिना आरोबाव दंबावो आरोना ओमफ्राय टाइमा जागुलायबाय 8:30 जागुलायबाय दा जासिगोनलाय आरोना हाखु दाखुहाय जेवारिबो सावनानै लाबाय आङो थांसैनि फैसासो नागिरदों बे आंनाव नै फैसा नागिरबाया थांनो रेडि जाबाय दै लाबाय आं फिथाइ नङाहाय गयसो बेलाय आबैनाव दं हनै साबोनखौ मानो बेयाव दोनखो नै बे बिबार सासे लोगोनि बिमाया बिहरदोंनो सासे बिनानावनि बिमाया बिहरदों आरोना बेवहाय भिडिअ'आव नुनानैहाय माने बे गुफुर अपराजिताया बेनि बेगरखौहाय बेलाय मोनबायथ' खाना लांसै नै मासि এটা সাদা নাকি এই দুইটা কালার হলে কিছু না হয় এটাও নাকি ওই এই बेनोसै मा लाबोगोन मामिया औ केक औ दे क्लास लानानै थांफिनलायनायनि सम जाबाय आरोना दा थांफिनसै नै दिनाबो दिनै बेनो बे सानबो गैया सानबो ओंखाराखै जेबो ओंखाराखै थांफिनसै दा नै दा सफैबाय दासो सफैदों 2:30 बारबाय टाइमा दुगैनोसै आङो ओमफ्राय नै आंनि कलिगा मा हरदों नै सासे लोगोआहाय कलिगाहाय गावसिनि न'नि मैगं हरदों आरोना नै बेयावहाय मा दं ब्रकलि दं फुलकपि दं अलकपि दं नै अलकपि थेंक इउ बेनि थाखाय जोंहा दाबो जाखायाखै ब्रकलिबो गैखाया नालाय फुलकपियाबो जाखायाखै जि मोजां जाखादों दुगैनानै लाग्रोसै आं लोगोफोर नै फुलकपिया नै जा मोजां थोबदों नै बिसिनाहाय जोंनाथ' गैया दाबो जाजेनाखै आरोना जा मोजांखा नै जि साइजखा न'नि हासारजों बानायनायानो मालाय जि मोजां जाखादों बे बल जायो बलनो फिसालाया बल जागासिनो अलकपिखौ ओमफ्राय नै ब्रकलियाबो जि मोजांखा न'नियानो जोंहा ब्रकलि गैखायामोन आरोना नै जि मोजां थेंक इउ स' माच बेनि थाखाय ओमफ्रायहाय फुंजानि ओमफ्राय आङो बे लाबोग्राखौबो दिन्थियासै आरोना देखायासै ओमफ्राय माने माखासे मानसिफ्राहाय सोरबा सोरबा आनकमफर्टेबल जायो नालाय भिडिअ'नि सिगाङावहाय केमेरानि सिगाङावहाय फैनो बायो आरोना बेखायनो आङो लायासै नङाबालाय दिन्थिनो हागौमोन दानिया जाबाय जानायनि फाला नै बेयावहाय गंगार लाफा बियो ओमफ्राय नै ना ओमफ्राय नै बानलु बाथोन दुन्दिया बाथोन नायाव जानो लुबैनो हाला फिसालाया माबानानै बिबैजों बाजानानै उन्दुगासिनो माने बेसारा गोलैदोंनो
बे जुलानिफ्रायहाय गोलैदों जाहैदों ओमफ्राय जुलायावबो माने भाङा सिङानो हरनो नागिरदोंमोन जुलाखौहाय ओमफ्राय बेयावनो मोननानैहाय गाखोबायनो गाखोराया दाना जुलदुम गोलैबाय आरोना दा आखाइया दुलुदो नामा बिदियावहाय बायहेरायाव थांबाथाय बिदिखौनो गिहरबाय थाखायो आरोना गोसोखांनानैहाय ओमफ्राय जासि जासि माबा जाबायदां गेलेनाया गोलैबायदां माबायदां बेखौनो गोसोखांहरबाय थाफ्लांखायो ओमफ्राय नै जामारनानै थालायबाय आरोना मैथा बादि जि गोथाव मोनखायो बे दाउसिन गाबबाथाय बोरैबा मोनथारो आङो मोनसे दाउसिन दंना हा फिसावा गाबग्राया बेखौ गाबबाथाय बोरैबा खालाव खासाव बोरैबा मोनथारो सुखुवा बुखुवानो हमख्रदलायथारबाय नै उन्दुनाया आखाया नायनो सिङावसो थाबायदां थाथोंसै दिना दिनै बेनो बे फुङावबो बिदिनोमोन नै बेलासि जासिम बेनो बे सानानो ओंखारासै दिनै सिरि मोनबाय ना थायोहाय नैखौ खेवनांगौ दे एसे मामियाव मा जाया मा जाया मा जाया नै देखायनोसैनो बोरो मा जादों मा आयै मा नायने मा नायनो मा जादों थै गदों मा होना देखाया ए देखाया फैदो मा फैदो मामे दिनैनि आखाइखौ खिथालाय आखाइया मा जादों मा नायनो आखाइया थै गदों होनलाय मा बोरो आयै नायनो सना आयै थोस बिदि जादों गोलैदों नोङो मा नानायानो दोनदोंमोन गोलैदों नोङो दोमोनदों थै गबाय नामा ओमफ्राय थै गदों नायने बिदि जादों नों आं गैयियाव बिदि गोलैखोमानानै थादों मा आबैजों गोलैदों आबै हेल्पारजों गोलैदों मा फाव बे हा सेन्देलखौ बिदि गानजायो आथिङा गाहेनो सेन्देल दोनजाया बिनि सिगाङाव बेबायदि जा आराम थाबायखायो ओमफ्राय नोंगौ बायदि गाहेगोन आथिङा बोरैबा गाहेबाथाय आयै बारलायबावदोंसो हरदो दोनसै आं दे हामा बिदिखौ मामिनिसो बियो मामिया एबि होननायाव गानलांनांगौ ना दे बुंग्रा गजोब्बायसो केक जानो गाफ्लायोहाय बियो दे दोनसै हरदो जे जायो एम्फौ दङ एम्फौ दङ होनदों नै आबैया एम्फौ दङ होनदों दुस्ट बाराया दुस्ट जाथारबायना ना ओरैबायदि दुस्ट नै आबैया मा खालामगासिनो दङ नै ओइयावहाय आलु बुरगासिनो हनै नैबेयाव आलु बुरगासिनो ना आबैयाहाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाहाय आंखौ सोरबाया बुंदोंमोन नालाय आलुआ दाबो माबायाखैनो माने मा होनना बुंदोंमोनथाय थैयाखैनो
बिफाङा मानो दानो बुरखो होननानै जों बुंहरदोंमोन आरोना ओमफ्राय थारमाने नै आलुखौ जोंहा जाख' हाया नालाय बेखायनो बेदर थांबानो एसे एसे दानिफ्रायनो जाखायो आरोना उनावहाय बुरबाथाय माबागोनसो माने जमा बुरजोबनानै दोनबाथाय जाख'नो हाया जायो सेवलाजोबोसो ओंखायनो दानिफ्रायनो एसे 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 जाखायो आरोना नै आलुआ आलुखौ दिनै नै बेसेबा बुरजा बुरनानै लाबोबाय बेखौ जागोरसैलाय बिदिनो बुरनानै जाबाय थायाबानो उनाव जाख'नो हाया आरोना नै रायजादों आंजों इसोर खालि मरा बिदियाव गाखोनो बिदियाव रायजाया नोङो बिदियाव रायजाया बेयाव गोलैबा मा जानांगौ हा इसोर मा गाखो नै रायजाबाव गाखोबावनोसो बुनो आथिङाव थांखायो बेखौ लानो र' आं हानि र' नै लांसैनो नानाया मम' लाबोनोसै बेयाव मम' लाबोनोसै औ बाव मम' लाबोगोन गावसो औ ए बि होनोसै गावहा टिफिन लानानै थांसै थारमाने दे बेखौनो मोनैनो गाबबाय जाहैबाय नोङो अस्था नै सोमजोबखालायबाय आरोना बेयो जाहैबाय गाबोन रुनांगौनि माइ रुनांगौनि फाला जाहैबाय नै बेयाव बाल्थिंसे बेसेबां गिदिर नै बे बर्तनसे दामानि बिदिल' जागासिनो आरोना जोंहा रुनायल' माने बे रुनायखौनो बाबानोबो जाहोगासिनो सुगार गोनांफ्रा जानांगौ होननानै बुङोना सुगारानो जा प्रेसारानो जा जायखिजाया माइरं रुनाय जानांगौ होननानै बुङो आरोना ओमफ्रायहाय बाबाया दाख्लैफोर माने एसे बुरजा 170 गाहाम थाङोमोन आरोना बेना सुगार दङ नालाय ओमफ्राय बारा थांगासिनोमोन दा खमायथाराखैमोन आरोना ओमफ्राय दा बेखौ जानायजों लोगोसे आरोबाव मोनायावबो रुटि जायोमोन नालाय रुटिखौबो गारथ'नानैहाय मुरि जागासिनो आरोना बेयो मुरि ओरैनो ओंख्रि जायो ओमफ्राय एखमबा दावदैजों जायो बेबायदि जानानैहायसो माने रुटिखौबो गारबाय ओमफ्राय ओंखामखौबो बेबायदि रुनायजों जाबाय बेयाव खमायबाय आरोना मोजां खमायदोंनो दा 140सोआवल' फैबाय आरोना दा नेक्स्ट उइकआवहाय मारै जाबावो नायनोसै बेबायदि जानायजोंनो खमायदों आरोना थारमाने जानायखौ थाल लाबानो जाखायो आरोना बे फाराबमानिबो हाइ जानानै थाया बेना खिन्थु बे जानायखौ थाल लायाना बाबायाहाय बेनि थाखायनो बांसिन जायो आरोना दा नै बेफोरबायदिखौ जाहोनानैहाय एसे दंथ'यो आरोना मोजाङावनो नै थफ्ला थफ्लि लानानै फैलायबाय नै बेलासिनि नायनि मा जिनिस सासेनि जुथा नै सासेया खारबोलाबायलायबाय नै बे मा थाजु होमबालाय सोलायफिनदो बेसेबां नाम्बार लाबोखो जाखायो दा होमबालाय सोलायफिनदो नै ककेस लाबोबाय थायो फान्थाव दं मुरि दं दुन्दिया गैला आरो न'आव दुन्दिया गैला मम' बुंजासे लाबोलायबाय मम' बुंजासे इसोर खुसिया गरम जानोसैलाय जोंनि फेभराइट आरो मा लाबोलायखो आरो बेखौ मानो लाबोखो जानायावलाय नै ओंखाम जाखां लोंखां दसे नै बेसेबांबा गेलेनानै दसे नारथ'नांबाय आरोना बेखौहाय दसेल' बेयावबो दसेल' नारजागोन ओमफ्रायहाय उफुद्रुग गेलेयो ओजों बिदाखौबो लेखा फरायनो होआ ओमफ्राय गावनि गेलेनायासो आरोना अयथासार बेखायनो दसे लाथ'बाय आं बेबायदिखौ बेबो बारा गोबाव नङा बारा गोबाव जिराया हाया बेयो उफुद्रुगआ आङो मैया ना दाख्लि जाखोमोनथाय मैया ना दाख्लिमोनथाय जायखिजाया आरोना माबा माने मोनसे कमेन्ट होननानैहाय ओरैबायदि बागदावदों आरोना माने जा गुरलाब मोनदों आरोना गोसोआहाय बोरैबा मोनदों थारमाने ओरैबायदि होननानै बुंहरबाय र' नै कमेन्टआबो सोरनिमोनथाय आङो नायफिनग्रोनि एसे आङो नायफिनबाय आरोना कमेन्टखौहाय गोमसार बसुमतारी हरनाय माने ओइ नानि मा होननानै बुंहरदों ओइ नानि नोंना हौवाया
गैलानो नंगौना नङा फोरमायहरदे होननानै बुंबाय ओमफ्राय आङो कमेन्टखौ नायनानैहाय ओरैबायदि गुरलाब मोनबाय आरोना नोंथांमोना माबायदि सानगोन जेनेबा गैलानो होननायखौनो आङो बुजियासै आरोना माखौ होननानै बुंनो सानदों बियो आंखौहाय माने आङो सोंहरखादोंबो कमेन्टआवनो आङो रिप्लाइ हरखादोंबो माखौ होनदों बुजियासै आङो गैलानो माने बुजियासै आङो होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो जा गोसोआनो माने बिखा खायसिब मोनलायखादों आरोना बेखौहाय बेबायदि मेसेजखौ नुनानैहाय माने एसेबाबो बोरैबा मोनोना एसेबाबोथ' नङा जायखिजाया बोरैबा मोनोना आंथ' बेबायदि सानाखैना माने बेबायदि जाजानो लुगैनाय बेबायदि माबा जानो लुगैनाय गैलानो होननाय मानेथ' आलदासोना साननाया आलदा गाज्रिखौसो साननाय फैयोना ओमफ्रायहाय बेबायदिथ' माबायाखैमोन जेन'बा आंथ' सानाखैना बेबायदि जाजानो लुगैनाय बेबायदि माब्लाबाबोथ' बेबायदि साननाय फैयाना कमेन्टखौ नुनाय लोगो लोगोनो आङो जा बोरैबा मोनदों आरोना बिखा गुरलाब मोननानै लोगो लोगोनो आङो कमेन्टनि रिप्लाइ हरबायबो आरोना ओमफ्राय खिन्थु हरफिनासै बियो गैलानो होननाय बुजियासै आं होननायखौहाय बेखौ आङो रिप्लाइ हरदोंमोन खिन्थु हरफिनासै आरोना आं बुजियासै होननानैहाय सोंहरदोंमोन आङो दा बेखौनो माने कमेन्टखौनो आङो कनफिउस जादों आरोना मा होननानै बियो बुंनो सानदों बुंनो साननायखौ आङो बुजिबाय आरोना ओमफ्राय खिन्थु सोंनायासो हरनायासो जायासै बायदि मोनबाय आरोना आङो बेबायदि सोंनो नाङामोनदां एसे आलदा सेन्टेन्सै सोंजागौमोन आरोना बेफोरबायदि ओंखायनो जायखिजाया माथो होनबावनो जायखिजाया आङो बुजिनाया बुजिबाय आरोना दा माखौ होननानै बुंनो सानदों खिन्थु बै समावहाय आंबो माने बिखाया गुरलाब मोनदों आरोना गोसोआ गुरलाब मोनदों बेबायदि एसेब्लाबो मानो होनबा जायबाबो जेरैबाबो बेबायदि जानायखौ लुबैया मालाबाबो गुबुनखौहाय बेखायनो आरोना गोसोआ गाज्रि मोनदों आरोना बेखौ नुनानैहाय जायखिजाया माथो होनबावनो लोगोफोर नै बेलासिबायबो नङा मोनाबाय ओमफ्राय होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं